खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि परमधर बर' दिनैनि मुसलपुर फरायसालिमायाव जानानै थांनाय इउनियन बडि इलेक्सन 2025 आरो 26आव आं जिएस मासिखौ देरहासार जानो हाबाय बेनिखायनो गासै फरायसुला फरायसुलि लोगो नोंथांमोना दिनैनि जा इलेक्सनावहाय आंखौ देरहासार खालामबाय बेनि थाखाय आं गासैनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय आरो आङो दिनैनि बे मासिखौ मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो आं इयुनावबो जिएस मासिखौ लानानै अरायबो कलेजनि थाखाय जौगानाय खामानि मावनो नाजालांगोन एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय आंनि मुङा दानसोरां ब्रह्म दिनैनि जोंनि मुसलपुर कलेजनि जानानै थांनाय स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सनाव आं भाइस प्रेसिडेन्ट महरै देरहासार जानो हाबाय बिनि थाखाय आं जोंनि फरायसालिनि जोंनि गासिबो फरायसाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय बेबादिनो जों फैबाय थानाय समाव जोंनि कलेजनि मोजांनि थाखाय आरो जौगानायनि थाखाय जों जयैनो खौसेयै हाबा मावलांगोन दिनैनि जोंनि मुसलपुर फरायसालिमानि जोंनि जा स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सन खुंफुंनाय बेवहाय जोंखौ सारमोना हाजासे मदद होनाय आरो खामानिफोरखौ मावफुंलांनायनि थाखाय सार मेडाममोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय गोजोन्थों